Hello friends, Bodo Bodo Job Info official YouTube channel da good news benjabai DHS Grade-3 non-technical apply link active jabai आरो बेनो जाबाय आसामनि हेल्थ डिपार्टमेन्टआव एबा सावस्रि बिफानाव दा non-technical post फैदोंमोन नोंथांमोना भिडिअ नुखाबाय आरो लोगोसे दायो मबाइलाव बोरै खालामनांगौ A to Z नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों दा मबाइलाव नायना खालाम थाइसेबो फिस नाङा फ्रियावनो नोंथांमोना खालामनो हागोन आरो बेनो जाबाय non-technicalआव आरो non-technicalनि थांनाय बारावबो जादोंमोन बेनि रिजाल्टआ फैथारसिगोन आरो अक्ट'बराव नोंथांमोना फाइनाल लिस्टखौ मोनगोन दायो जों फैबाय डाइरेक्ट अफिशियल वेबसाइटआव लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव मोनसे लेटेस्ट मोनदों आरो बे लेटेस्टआव लिंकआव क्लिक खालामबानो बे पेजआ ओपन जागोन आरो फिन खनसेबाव क्लिक हियर नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो अके थुनांगोन एन अके थुनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि फैगोन आरो लोगोसे जों फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय लगइन खालामनानै जोङो नायबाय थानो हागोन दानिया अफिशियल नटिस नायनोबा फिन खनसेबाव Grade-3 non-technical दङ बेयाव क्लिक खालामबानो जोंहा अफिशियल नटिसआ फैगोन दा एग्जाम्पल जों बेयाव फिन खनसेबाव नायबावनोसै जाहाथे क्लियार जाबावो गोबांथार कमेन्ट्स खालामदों बिनि डिटेल्स नांगौबा भिडिअ खालामखानाय दङ नोंथांमोना नायनो हागोन आरो बिनि लास्ट डेट 21 सेप्टेम्बर दा नै बेखिनि पस्टआ दङ नोंथांमोना टटेल 191 पस्ट मोनदों आरो बेनो जाबाय आसामनि हेल्थआव दानिया जोङो पस्टखौ नायोबा 1 2 3 दङ स्क्रिनशट खालामना ला डिग्री पास खालामनानै 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटाराव थाथारनांगोन बैसोनिफ्राय 45 इयार्ससिम होमबासो बे पस्टआव इलिजिबल जागोन दानिया जों डाइरेक्ट वेबसाइटआव थांबावनोसै फिन खनसेबाव दा जों फैबाय दा जों फार्स्टआव जोङो निउ रेजिस्टारआ क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि गोबां गाइडलाइन्स फैगोन बेखौ फल' खालामनांगोन 50 किबिसिम फट'आ मेक्सिमाम आरो साइनआ जाबाय 30 किबिसिम आपल'ड खालामनो हागोन दानिया जोङो बेयाव माखासे दङ नेक्स्ट पेज नेक्स्टआव क्लिक खालामबा जों नेक्स्ट पेजआव थांनो हागोन आरो फर्मेटआ बेबादि श' जागोन आरो जोबोर इजियावनो नोंथांमोना फिलआप खालामनानै एप्लाइखौ खालामनो हागोन एन्ड लास्टआव फाइनाल साबमिट खालामबानो फाइनाल साबमिट जागोन दा जोङो नाम्बार 1 आव नोंनि नामखौ होनांगोन जाय नामा आधार कार्डजों सेम दङ बेखौ मोजां फिलआप खालामनांगोन देन बेनिफ्राय सेकेन्डआव नोंथांमोना फादार्स नेम एबा नोंथांमोननि बिफानि नाम एन्ड बेनिफ्राय मादार्स नेमखौबो नोंथांमोना फिलआप खालामनांगोन मोजाङै होबानो जाबाय देन जायफ्रा हाबा जाबाय स्पाउस नेम एबा नोंथांमोननि हौवानि नाम एबा हिन्जावनि नामखौ होबानो जाबाय जायफ्रा मेरिड जाबाय आनमेरिडआ जेबो लिरनाङा ब्लेंक दोन देन नोंथांमोननि बार्थडे स' बे बक्सआव क्लिक खालामबा नोंथांमोना केलेन्डार मोनगोन जास्ट एग्जाम्पल जों क्लिक खालामनोसै बेबादि गाव गावनि बार्थडेखौ सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना होनानै जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो मेल फिमेलाव जि दङ देन एड्रेसाव नायदो एड्रेसाव ओरैबायदि लाइन 1 आव नोंनि गामि जागोन दे जिनोखि एड्रेसा दङ लाइन 1 आव नोंनि गामि एन्ड लाइन 2 आव नोंनि पस्ट अफिस लाइन 3 आव नोंनि बेनिफ्राय पुलिस स्टेसन देन बेनिफ्राय सिटिखौ नोंथांमोना टाइप खालामनानै होनो हागोन गाव गावनिखौ देन दानिया डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो जिल्लाखौहाय गाव गावनिखौ होना लादो बेनिफ्राय स्टेटआ जाबाय आसामनि नोंथांमोना आसामखौ होनांगोन दा नोंथांमोना स्टेटखौ रोंखागोन बेखिनिखौ जों सेलेक्ट खालामबाय दानिया एड्रेसा जुदि सेम एज एबभाव नोंथांमोना क्लिक खालामबा गोजौनि एड्रेसा गाहायाव फैजोबगोन अके स' बेखायनो बेयाव फैगोननै फैबाय जुदि एक्सट्राबा नोंथांमोना टाइप खालामनानै होफिननो हागोन आरो दा बेखिनिखौ रोंखाबाय स' नेक्स्टआव नोंथांमोना मबाइल नाम्बारा एक्टिभ फन नाम्बारखौ होनांगोन जाय फन नाम्बाराव OTP थाङो दा बेखायनो मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना ओरैबायदि खालामनांगोन जाय मबाइल नाम्बाराव OTP थाङो बेखौ जों मोजां होनांगोन बेखायनो मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय सेन्ड OTP आव क्लिक खालामना होदो आरो कड थांगोन आरो बे कडखौ नोंथांमोना बक्सआव होनानै भेरिफाइ खालामनांगोन होमबासो बियो भेरिफाइड जागोन स' नेक्स्टआव आरोबाव फिन खनसेबाव एडिसनेल फन नाम्बारखौ अल्टारनेटिभ नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार मोनदों बेयाव होथारनांगोन एन्ड मेल एड्रेस दङना मेल एड्रेसखौ एक्टिभ थानायखौ होनांगोन जाहाथे नोंथांनाव मेसेज थाङो अके देन बेनिफ्राय फैबाय फिजिकेलि आइडेन्टिफिकेसन मार्कआव नोंथांमोना जि दङ नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय सिगांफोर जि होयोमोन बेखौनो नोंथांमोना होनांगोन दा बेखिनिया थांबाय देन नेक्स्टआव फैबाय रिजार्भेसन बे जाबाय STP आव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन जों STP आव खोख्लैगोन एन्ड बेनिफ्राय PWD बा नोंथांमोना येस जुदि नङाबा जोङो न'खौ बेयाव सेलेक्ट खालामनांगोन देन बेनिफ्राय जोंहा PRC जाबाय जोंहा येस होनांगोन आसामनि नालाय आसामनि नांथारगोन होमबासो इलिजिबल बेखायनो जों बेखौ येस होथारनांगोन दा बेखिनिखौ जों रोंबाय एन्ड बेनिफ्राय Grade-3 पस्ट मोनदोंना बेयाव नोंथांमोना ओरैबायदि सानदों पस्टआथ' मोनथाम रोखोमनि दङ जों बेखौ येस होनांगोन नन टेक्निकेल पस्टआव येस थुनांगोन आरो थुनाय लोगो लोगो मोजांनि बाथ्रा कम्बाइन नोंथांमोना खनसेनो पस्टखौ सेलेक्ट खालामजोबनो हागोन आरो दा बेखायनो जोङो जेराव गोसो दङ फार्स्टआव होग्रोबानो जाबाय जिखुनु जाया जों एग्जाम्पल मोनथामखौबो जों सेलेक्ट खालामनो हायो जेबो नङा आरो बे मोनसे एग्जामजोंनो जेराव खाफाला मोजां काटअफ गोरोबो बेयावनो नोंथाङा साख्रि मोनगोन जोबोर मोजां देन बेखौ जों मिन्थिबाय दाना फैबाय क्वालिफिकेसन डिटेल्स फार्स्टआव HSLC एबा 10 पासनिखौ जों होनांगोन मार्क्स अफ 10 हिसाबै जे नोंथाङा 10 पासआव बेसेबां नाम्बार मोनदों बेखौहाय मार्क्स अफ 10 आव नोंथांमोना फिलआप खालामना होनांगोन अके आरो मार्क्स आउट अफआ जाबाय जोंहा 600 थायोना सेबायाव बेखौ जोङो बाव बक्सआव होनांगौ आरो एन्ड बेनिफ्राय जोङो पार्सेन्टखौ जों होनांगोन अके बेखिनिखौ नोंथांमोना रोंखासिगोन
बेनिफ्राय बिनि गेजेराव 280 मोनदोंबा 280 खौ नोंथांमोना मार्क्स अबटेनाव होदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ नोंथांमोना बक्सआव होबानो जाबाय आरो बबे इयाराव पास जादों मार्कशिटआव डेट थायो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नेम अफ स्कुल बा बर्डआ जोंहा सेबा थागोन बा स्कुलनि नामखौबो जायो बाट बर्डखौबो नोंथांमोना सेबाखौ होजायो देन बेनिफ्राय एचएस आव जोंहा स्ट्रिम थायो बेखायनो जों सेलेक्ट खालामनांगोन अके आर्ट्स कमार्स साइन्स एनि वान जेराव दङ बेखौ होदो बेनिफ्राय सेम प्रसेस जि दङ सिगांनि बादि 10 पासआव जि होदोंमोन ना बेखौनो बेयाव फिलआप खालामनांगोन दा जोंहा एचएस होनोबा जोंहा मोनसे बर्ड थायोना एसएक अके आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल थ' बेखौ नोंथांमोना जाहाथे टाइप खालामना होयो देन बेनिफ्राय नोंथांमोना सेबाखौबो नागोन 10 पास लेभेलाव बा स्कुल नामखौबो नागोन कनफिउस जानाङा एन्ड डिग्रियावबो स्ट्रिम थायो डिग्रियाव आर्ट्स कमार्स साइन्स जि दङ होबानो जाबाय सेम प्रसेस नोंथांमोना बबे इउनिभार्सिटिनिफ्राय पास जादोंमोन गुवाहाटी इउनिभार्सिटि बा बड'लेण्ड इउनिभार्सिटि बेखौबो बर्डखौ नोंथांमोना होथारनांगोन एन्ड 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटारा बेखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै बबेनिफ्राय पास जादों बेखौबो होनांगोन एन्ड बेनिफ्राय येस होनांगोन एन्ड बेनिफ्राय आरोबाव येस होनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि थाखाय दानिया जों फैबाय फट' स' फट'खौ नोंथांमोना क्लिक हेयाराव थुनाय लोगो लोगो गेलारिनिफ्राय लाना फैनो हागोन 50 किबिसिम मेक्सिमाम हाइट बेनिफ्राय वेटखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय साइना जाबाय 30 किबिसिम मेक्सिमाम एन्ड बेनिफ्राय गेलारिनिफ्राय क्लिक हेयाराव थुनाय लोगो लोगो जेराव दङ फट'आ नोङो बेखौ लानानै आपल'ड खालामनांगोन आरो दा बेखिनिखौ नोंथांमोना रोंखासिगोन बेबादि ओंखारगोन डाइरेक्ट एन्ड बेनिफ्राय फैबाय दानिया पासवर्ड आरो बे पासवर्डआ नोंनि नामखौ होनानै 1 2 3 हेशटेग बा एट नोंथांमोना होबानो जाबाय जाहाथे गोसोआव थानाय बायदि एन्ड बेखौसो लगइन खालामनायाव नांथारगोन कम्पालसरि एन्ड बेनिफ्राय डिक्लेरेसनाव टिक मार्क होनानै मोननैयावबो एन्ड फाइनाल साबमिट खालामबानो नोंथांमोना फाइनाल फर्मेटआ साबमिट जासिगोन एबा एप्लाइ जासिगोन आरो मोनसेबो डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाङा जेब्ला बायबा टेस्ट जायो अब्लासो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनो हायो दा बेनो डिटेल्सआ जे DHS नि अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेस जोबोर इजियाव नोंथांमोना दायो एप्लाइखौ खालामदो भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायनानै आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो अनलाइन एप्लाइ खालामनो हायो जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबबाय